कास्टम बसुमतारीखौ फोरोंग्राया जोंसो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि नङा मानसिया बियो जों बयबो मिथिखागौ गलाघाटनि बिहाबो भटआनो गैया मोननै दोलोजों ज' जुदि नायो दिनैनि तारिखाव जोङो बे 14 चिरां दुवाराव 70% बांसिन भट शेयार जों मोननो थांगासिनो 14 चिरां दुवार ब्लकनि सिङाव इउपिपिएल दोलोनि जोंनि बिबानगिरिफोर मावगिरिफोर जेरैहाय पेरेन्ट बडी वमेन्स आरो यूथ बेजों लोगोसेयैनो जोंनि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेल कमिटि जोंहा गासैखौबो लाजोबनानै फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै बोरैहाय साखाफारा जानो जों माबायदि खामानि मावगोन बबे लेभेलाव खामानि मावगोन बे गासैखौबो खोथाखौ बेयाव सावरायनाय जादों आरो बेनि गेजेरजों आङो बेयाव फैनानै नुजाफैदों जाहाथे जोंनि मावगिरिफ्रा गोसोआव बोलो मोनो आरो फैबाय थानाय समाव उन्दुनाय जानाय एसे दुखु खस्थ'खौ एसे सहायनानै खामानि मावो बे खोथाखौनो आङो खावलायदों बिथांमोनहा जेरावबो दाबि खालामदों खिन्थु देरहानायाथ' खुगाजों जाया देरहानाया जाहैबाय नाम्बार गेम पलिटिक्सआ नाम्बार गेम जायो जायहा जेसेबां बारा नाम्बार मोनगोन बेनो बांसिन देरहागोन दा दिनैनि तारिखाव नायबा नुगोन जे 14 चिरां दुवार बे ब्लकनि सिङाव बा चिरां दुवार समस्तिनि सिङाव दिनै इउपिपिएल हिसाबैनो बिराद मजबुतखा लोगोआव जोंहा बिजेपि बाव दंफायो एजिपि हयथ' नैबे चिरां दुवाराव गैयाबो जानो हागौ दा मोननै दोलोजों ज' जुदि नायो दिनैनि तारिखाव जोङो बे 14 चिरां दुवाराव 70% बांसिन भट शेयार जों मोननो थांगासिनो दं बेयो एकदम सैथो कास्टम बसुमतारी बिथाङा फंबाय बियो आङो बैसोआव जोबोद उन्दै आरो बियो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि नङा मानसिया बियो जों बयबो मिथिखागौ गलाघाटनि बिहाबो भटआनो गैया आरो आंनि मोनथिनायाव बिथाङा खुगाखौ जेसेबां माने सालु खालाम खुगाखौ जेसेबां फानगोन बिथांनि औरैहाय न'खर सोलिनाया एसेबां जागोन आरो बे खार'नावनो बिथाङा गोदान माखासे बाथ्राफोर बिथाङा बुंबाय थायो मानोना कास्टम बसुमतारीखौ फोरोंग्राया जोंसो मानोना बे एकदम गोथां अबस्थायाव दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनि जोंजों थाफानानै सोलोंनानै बिथाङा दिनै हयथ' खुगाखौ एसे सालु खालामनो हादों दा बेनि ओंथिया बे नङा जे बिथाङा गासैखौबो रोंजोबबाय राजोबबाय ओंखायनो आंनि बुंनांगौआ बेनो जे खुगाखौ जेसेबां फाननो हादों एसेबांनो बिथांनि न'खर सोलिनाया जादों बेनि अनगायै गुबुन जेबो नङा बेखौ जेबो साननांगौ गैया मानोना मोन 14 लकसभा समस्तिनि गेजेराव आथिखालाव मोन 10 एकदम रोखा जानानै दं दाखालिसिमाव मोन 12 समस्तिया रोखा जानानै दङ क'क्राझारखौ लाफानानै मोन 13 समस्तिया रोखा जानानै दङ 12निफ्राय दा मोनसे बारायनानै 13 समस्तिया रोखा जानानै दं आरो धुबुरीयाव 3 खनायारि बादायलायनाय जागोन एजिपिनि दं जोंहा आरो कंग्रेसनिफ्राय बारग' मिनिस्टार आथिखालाव एमएलए रफिकुल हुसैन आरो इउडिएफनिफ्राय आथिखालनि एमपि बदरुद्दिन आजमल इउडिएफनि आफादगिरि दा बे साथामनि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जागोन 3 खनायारि आरो बेयाव जों आसा लादों जे एजिपिनि बिजाथि बिथाङा देरहालांनायनि चान्सआ 51-52% बिदि जानानै दङ बेखायनो माने समान टाक्कर जायोब्ला 51-52% जुदि जाहैयोब्लानो बे देरहागोन बे एकदम सैथो